नेक्स्ट एमपी इलेक्शनाव बीटीसी इलेक्शनाव आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनि फैगौ बीटीसी इलेक्शनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय UPPL सिखारगोन आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे बरगजरायाव इलेक्शन गेलेगोन। बेथ' गोदान बाथ्रा नङा बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो व्यर्थ खालामो बेखौनो बुंलाबायो गाज्रि गाज्रि शब्द बाहायो नमा जाबां खोथा बुङो बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा। आं BPF नि भाइस प्रेसिडेन्ट BPF दाग्रा BTC दाग्रा आं माने UPPL आव थांनांगौ बेखौथ' मा बुंनो जे साफ्रोमबो BTC बासि रायजोआ BTC बासि नागरिका जोंहा दारायनायनि मोनफ्रोमबो जायगायाव दारायनायनि केपासिटि दङ बा मोनथाय दङ नाथाय बिथाङा BTC निनो सोद्रोमा नङा। BTC आव भेटि गैयै सासे मानसिया बरगजरानि साल दंफांखौ माबा फैनो हाया सिमाव फैनो हाया। बरगजराया मोनसे साल दंफां बादि गसंथानानै दङ। बरगजरानि साल दंफांखौ भेटि गैयै फेरेंगा बसुमतारिया सिमाव फैनो हाया। जोंखौ मा बरगजरा हिसाबै जोंखौ सिगिफैदों आं बरगजरायाव दारायहैगोन आंखौ गि होननानै बुंनाय जाहैदों नामा? BPF राजखान्थि हान्जाया बरगजरानि दुलिगाव गामिनि नब्लाङाव बुथ कमिटि दायो। क'क्राझार जिल्ला बरगजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों थिबखाय दखरा गुदि BPF हान्जाया बुथ कमिटि दानानै होफैनाय जायो। लोगोसे बे मेलावनो बाहागो लाफैयो बरगजरा डिस्ट्रिक्ट बुथ कमिटिनि कनभेनर रनेन्द्र ब्रह्म आरो CWC मिरु नेहाथारि बिभीषण ब्रह्मजों लोगोसे मिरु सोद्रोमा अमर चन्द्र ब्रह्म आरो गोबां गुबुन गुबुन गामिनि BPF राजखान्थि हान्जाखौ मदद होग्रा सुबुंफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो 1 नं बरगजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा। लोगोसे बिथां MCLA मुनमुन ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङोदि फेरेंगाया BTC निनो सोद्रोमा नङा। बरगजरानि साल दंफांखौ बिथि गैयै आरो फेरेंगाया सोमावनो हाया। बरगजरायाव BPFआ साल दंफां बायदि गसंथानानै दिदोमै दं होननानै बिबुंथियाव बुंथियो। बेखौथ' मा बुंनो जे साफ्रोमबो BTC बासि रायजोआ BTC बासि नागरिका जोंहा दारायनायनि मोनफ्रोमबो जायगायाव दारायनायनि केपासिटि दङ बा मोनथाय दङ नाथाय बिथाङा BTC निनो सोद्रोमा नङा। BTC आव भेटि गैयै सासे मानसिया बरगजरानि साल दंफांखौ माबा फैनो हाया सिमाव फैनो हाया। बरगजराया मोनसे साल दंफां बादि गसंथानानै दङ। बरगजरानि साल दंफांखौ भेटि गैयै फेरेंगा बसुमतारिया सिमाव फैनो हाया। जोंखौ मा बरगजरा हिसाबै जोंखौ सिगिफैदों आं बरगजरायाव दारायहैगोन आंखौ गि होननानै बुंनाय जाहैदों नामा?